आयै साहा फुदुङाखै नामा? जासमिनाय दाबो ओंखारखायाखै हनै आलासि आयंआ सफैलायबाय। जाबाय आयै। आदाया बबेनि? आं उदालगुरिनि। ए पैसा निकल। कम कम। पैसे नहीं है कुत्ते। पैसा गैयालै पैसा नहीं देगा तू। आयौ आयौ बाबुमोन नोंसोर मा खालामनाय जाखो सिखार सिखार। आयै बिदिब्ला आं एग्जामाव माजों थांनांगौ? बोदोरसा आयंखौनो फन खालामलाय कलेजसिम दोनना फैथोंसै। मादै थाथ' आं जासमिनखौ दोनना फैनि। ए आदै थां दोननानै फै। बिमा दिनै खामानि मावग्राफ्रा फैयासै नामा? गैया फैयासै बिफा। मानो फैयासै बिमा? बिफा नोंथ' इसेबो खमायथारला नामा? बांद्राय जाथारबाय नोंना लोंनाया। इयुनखौ इसेबो सानला नोङो? हनै मालाय मैखोमा गैमोना लोंनायखौ गारजोब्बाय। मालायजों रुजुनालै बिमा। बुङाबा माथोहाय लोंनायखौनो इसेबो गाराबालाय? बिफा आंनो इसे रां नांगौमोन। मानो नांगौमोन बिमा? आं हस्टेलसिम थांना फैनि गथ'खौ इसे खबर लाहैनि। बिमा एटिमा बै सरकेसआव दङ बेखौ लाना थांबानो जाबाय।